हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायनोसै होननानै आरो नुजाफैबावलायबाय नै आङो दिनैहाय मा संदों लोगोफोर नायलां नोंथांमोनहा नै बिराद गगा मोनदों दे आङो गारामायानो थोन-थोनथार आरो फिसाजोआबो गगा मोनदों नै बेखायनो आङो मा संदों खांसिंसा उसुमै मानिमुनि नोंथांमोननिजों मा होनो जोंनिजों खांसिंसा होनो खांसिंसा बै बिबार गुफुर गुफुरा बे आरो गुजुनाय गगायाव बिराद मोजां लोगोफोर खांसिंसा उसुमै जोग्लावरि मानिमुनि ओमफ्राय नै दाउ लकेलनि आथिं गांखं फिसा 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 माबानानैहाय दानग्लिनानै होबाय आरो आंनि बिराद मोजां जाबायना बानलु गोसा होबाय सबखा बरि बानलु हाइजें थिगसे होबाय आङो आराम लोंसै सान्दुङाव स्रां मोननायनि नोंथांमोना बोरै सङो आं बिदिनो सङो नै दाउखौ थिगसे एवग्रोनानै आरामसे एवग्रोनानै लाबाय आङो थावजों फ्राम फ्रामनो बिनि उनाव मैगं होसनबाय मोजां एवबावबाय दैखौहाय एकदम सारायसे होखादों आङो सारायसे दै होनानै ग्लब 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 गोदौ होबाय मोनसिगोन बारा गोबाव गैला आरो दसे खोबहाबनानै दोनबावनोसै नैहाय हाबो खोदों नै सिथ्ला हाबो खोदों नै लोगोफोर बाथौ मन्दिराबो कमप्लिट जायाखै दाबो नै सिथ्लाया माबादि अबस्था जानानै दङ ओरैबादि नैबे आंनि फिसा गार्डेन आंनि नै नैबेयाव हासार दंबावो लोगोफोर हासार ओरैनो थास्लायस्लाय होननानै नोंथांमोननो एसे खोन्थानोसै होननानै भिडिअ लाबोनाय जालायबाय लोगोफोर गोबावसैमोन आं भिडिअ लाबोयैया बोथोरनि फुल बारा गोबाव थाया लोगोफोर ओरैनो खुनुरुखुम मास मोननै बेफोराव थायो अबेबा अबेबा गोबाव थायो आरो बे दालिया थाब लाबोबावनांगौसो नै थाबखौनो बायनोनो हाया लोगोफोर बिराद दाम थाबानो गेट फुल गलाब चाइनिस गलाब होनो दिंखिया फुल स्नेक्स फुल माला जोबगारो बे खामानिया ओरैबो लावदुम ओरैबो लावदुम हा सासे लोमजानानै दङ मामि नै माबायदि लावदुम दुम जोमनानै दङ ओइ उथाव उथाव खैथा कम्बल जोमदों हिसाबानो गैया नै खैथा कम्बल जोमदों नोंलाय फै उसुमै बिदै लोंनोसै फै मा फैद' गान्दुआ उनावबो सिगाङावबो बोरै जाखो सोंदो उइ उइ ओइ आयु कम्बला खैथा हिसाब गैला नै ओइ लोमजादों गगा मोननायखौनो सैज' हाया खर' सादोंनो गांसे गांनै गांथाम गांब्रै आरो जोमबावना मानै दंबावो जोमबावनो गान्दुआलाय खैथा लाखो मोनसे मोननै मोनथाम लागाव आरो नै सेराव दंबावो मोनसे लानोबा जारलाहाय सोंद' मोनबायानो आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर गोथाव साइज जाबायना मोनबाय आङो सिगांग्रो आंनाथ' अयभासआ गाज्रिखा लोंग्रोनो मोनबासो गोजोन मोनो लोंग्रोनोसै आङो एसे
लोंग्रोनो मोनबासो गोजोन मोनो। ओइ जारौ लोंनोबा फै एसे। लोंग्रोनोसैहाय लोगोफोर एसे दा लुबै। नोंथांमोनाबो बिदिनो बानायनानै लों। गगा मोननायाव बिराद मोजां जायोथ'। सबखा बरिखौ थरथामसो हो। उसुमै, खांसिंसा, मानिमुनि, जोग्लावरि गासैखौबो जमायैनो माबानानैहाय खांनानैहाय फुदुंनानै लों। स्रां मोनो। बानलुखौ गोसा होनांगौ। हाइजें हुइजें होफबजोबनांगौ। लोंसै लोगोफोर नै हायखाबाय आङो। बिदिब्ला लोगोफोर आं लोंसै दे। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। बाय बाय।